खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिसिडिसिनि चेयारमेनखौ बोख्लायनो नागिरनायाव रायजो राजाया हेंथा गसंदों। उदालगुरि जिल्लानि बकटपारा बिसिडिसिनि चेयारमेन दीपक कुमार बर'खौ सोलायनांगौनि थाखाय माखासे इउपिपिएलनि प्राइमारि आरो ब्लक लेभेलनि लिडारफोरा जथुमनानै गोजौ थाखोसिम लाइजाम लिरहरदों। बे खौरांखौ मोनथिनानै बकटपारा बिसिडिसिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा आरो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा हेंथा गसंदों। बिथांमोना बुंदों दीपक कुमार बर'आ बकटपारा बिसिडिसिनि चेयारमेन बिबानखौ लानानै रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो, जेबो कमप्लेन गैया। नाथाय इउपिपिएल प्राइमारि लेभेलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा सासे सानै जथुमनानै चेयारमेनखौ सोलायनांगौनि थाखाय गोजौ लेभेलाव कमप्लेन हरदों। नाथाय रायजो राजानि सोंथिया बेसो, जाख्ल'नाय गैयाजासे रायजोनि थाखाय मोजां खामानि मावबाय थानाय चेयारमेनखौ सोलायनो नागिरनायनि आन्दोआव मा जाहोन थानो हागौ? ना जाख्ल'नो मोनैनि थाखायनो चेयारमेनखौ सोलायनो नागिरदों नामा? बिनि सायाव बिटिआर सोरखारा मा एक्सन लायो आरो चेयारमेनखौ सोलायमारगोन ना सोलायमारा उनावसो मोनथिसिगोन। 10 लाख राङाव गावनि किडनिखौ फाननो फोसावनाय बे खौराङा ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। उत्तर नलबारि बिजेपि एसटि मोर्चानि नेहाथारि नागेश्वर बसुमतारिया बिजेपि दोलोआव थानानै गोलाव समनिफ्रायनो गोख्रोङै खामानि मावबोगासिनो। नाथाय बिजेपि दोलोनि थाखाय खामानि मावबोयै थांना थानायनि राहाया गोमालांदों। दाहार दुपारजों न'खरा गोदोलांदों। गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव रांखावरिनि जेंना फैदों। नाथाय बिजेपि दोलोआ नायफिनाखै नागेश्वर बसुमतारिखौ। जाउनाव राहा गोथे जानाय नागेश्वर बसुमतारिया गावनि किडनिखौ फाननो थांखि लाबाय आरो ससियेल मिडियायाव खौरां बिजोङाव फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। सनितपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। सानै गथ'नि बर' बिमाखौ खास्रि बिस्रियै गोदोना हाफ्लंना बुथारना गालांनाय जाथाया जोबोरैनो दुखुनांथाव। सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि 6 नं कथालजुलि गामिनि शंकर बसुमतारिनि बिसि लावदां बसुमतारिखौ थांनाय 6 जुलाइनि हराव खास्रि बिस्रि गोदोना हाफ्लंनानै बुथारना गालांदों। जिउ गोमानाय लावदां बसुमतारिनि गोथै सहनि सायाव नोजोर होनानै सन्देह खालामनाय जादोंदि लावदां बसुमतारिखौ सिगां जिनाहारि खालामनानै उनाव गोदोना हाफ्लंना बुथारना गालांदों। न'खरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला फिसाय शंकर बसुमतारिया पटाराव खामानि मावनो दंहैयोमोन आर्मिफोरनि आन्दाराव। जाथाय जानाय हराव सानै गथ'फोराबो न'खरनिनो बाय बाहागिफोरनि न'खराव उन्दुहैदोंमोन। न'खराव रावबो गैयैयाव खाबु लानानै लावदां बसुमतारिखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रियै गोदोनायाव हाफ्लंना गालांदों। जाथायखौ खोनानानै सारिदुवार पुलिसआ जाथाय जानाय शंकर बसुमतारिनि न'खराव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरो आरो गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो। मिथिनाय बायदिब्ला सन्देह गोनां सुबुंखौ पुलिसआ नागिरगासिनो होनना खौरां मोन्दों। नाथाय दासिमाव रोखा नङादि सोर बेबायदि इनाय अनागारि खामानिखौ मावखो। शिबसागराव मोनसे गिख्रंथाव जाथाय। 15 बोसोर बैसोनि फरायसाया गावनि फोरोंगिरिखौनो गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। शिबसागराव साइ बिकास एकाडेमिनि 11 थाखोआव फरायनाय फरायसाया क्लास रुमावनो फोरोंगिरिखौ दानथारदों। फरायसालिनि सासे फरायसाया फोरमायनाय बायदिब्ला फोरोंगिरिखौ बुथारनाय फरायसाया फरायसालियाव फैनानै फोरोंगिरिनि फोरोंनायफोराव गोसो होआमोन, लिरनानैबो लायामोन। फरायसानि गोसो होयैयाव फोरोंगिरिया रायदोंमोन आरो थाखो खथानिफ्राय आउट खालामदोंमोन। जेब्ला हाफ टाइमनि समाव फरायसाया फरायसालियाव फैफिनदोंमोन, सिभिल ड्रेसाव फैनानै थाखो खथानि लास्ट बेन्चआव जिरायनानै थादोंमोन। फैफिननायखौ नुनानै फोरोंगिरिया सोंदोंमोन, "नों मानो फैफिनदों?" होनना। फरायसाया रागाजों बुंदोंमोन, "रां होदों जेथिया फोरों" होननानै हुमखि होनायाव जेब्ला फोरोंगिरिया खाथियाव फैयो अब्लानो गोबौ हाथियारजों दानथारदों फरायसाया। फोरोंगिरिखौ लोगो लोगो देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय थैबाय होननानै बुङो डक्टरा। बुथारजानाय फोरोंगिरिनि मुङा राजेश बाबु विजयवाड़ा, चेन्नाइनि थागिबि होनना मिथिनाय जादों। फरायसाखौ पुलिसआ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों होनना पुलिसआ फोरमायदों। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला फरायसाया फेग्रा मुवा ड्राग्स बायदिजों गोदोनानै थानाय फरायसा होनना फोरमायदों।
सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय रायजो राजानि थाखाय मोनसे मोजां खौरां। गोलाव सम सनितपुर आरो बिश्वनाथआव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरा दासिमबो हा-हुनि मोनथायखौ मोननो हायाखै। मैया क'क्राझाराव इउपिपिएलनि गाहाय मावख'आव बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरनो मोनसे मोजां मेसेज हरदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव माखासेया हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय, नाथाय गोबाङानो मोनाखै आरो माखासेया अन दा प्रसेसआव दं। सनितपुर आरो बिश्वनाथआव लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय आसाम सरकारा एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ बिटिआर गभर्नमेन्टनो बिबान होबाय होनना फोरमायदों इएम रन्जित बसुमतारिया। बे एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ बिटिआर सोरखारा मोनबाय आरो दायो जेसेबां हा-हुनि जेंनाफोर सनितपुर आरो बिश्वनाथआव दङ, गासैखौबो बिटिआर सोरखारा एफआरसि कमिटिफोर आरो माहारियारि आफादफोरजों सावरायलायनानै थाबैनो मावफुंजोबसिगोन होनना फोरमायदों इएम रन्जित बसुमतारिया। सरकारि हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरा मियादि पाट्टा खालामना लानोब्ला बेसेबां रां फिस होनांगोन, बिनि बेलायावबो बिटिआर गभर्नमेन्टआ सावरायनानै थिरांथा खालामबाय होनना बुंदों इएम रन्जित बसुमतारिया। जायफोर सुबुंफोरा बिटिआरनि गामि ओनसोलाव गावनि थानाय हाखौ दासिमबो मियादि पाट्टा खालामना लानो हायाखै, बिथांमोना मियादि पाट्टा खालामना लानोब्ला गोदोनि समनि रुला आलादामोन आरो सरकारनो हानि बेसेन होनांगौआबो आलादामोन। नाथाय बिटिआर सोरखारा गोदानै थांखि लानानै थि खालामना होदों। जायफोर सरकारि हायाव जिरायनानै दं, बिथांमोना पाट्टा खालामनोब्ला बिगासेयाव 1000 रां होनांगोन आरो 1 बिगानि बाराब्ला बिगायाव 1100 रां होनांगोन। टाउन ओनसोलाव जेनेरेल सुबुंफोरनि थाखाय 15% होनांगोन। मियादि पाट्टा खालामना लानोब्ला जुदि हानि बेसेना 20 लाखब्ला बिगायाव 20 लाखनि 15%खौ होनांगोन। एसटि एसि उइन्ड' आरो डिसेबल सुबुंफोरनि थाखाय 13.5% होनानै गाव गावनि हाखौ मियादि पाट्टा खालामना लानो हागोन होनना फोरमायदों इएम रन्जित बसुमतारिया। बर' मिडियानि गेजेरजों बेखौनो जों फोरमायथिनानै होनो नागिरदों जे गभर्नमेन्ट अफ आसामा थांनाय समाव आं एक्जेक्टलि डेटखौ बावगारबाय, जा गेजेटेड नटिफिकेसन बहनदोंमोन जे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि दा 41 भिलेज आउट अफ 60 41खौ डिक्लेयार होबाय, 19खौ डिक्लेयार होबावनो गोनां दङ। बिनि फरेस्ट आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जा हानि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थाखाय एडमिनिस्ट्रेसननि जा पावार, बे पावारखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बिटिआर गभर्नमेन्टनो हरबाय। नंखायनो बै बिश्वनाथ जिल्ला सिं आरो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां मानि जोंनि फरेस्ट हानि जेंनाफोर आरो रेभिनिउ हानि जेंनाफोर, बे बिटिसि सिङाव हाबनाय हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो थाखाय जोंनि आसाम जोंनि बिटिआर सरकारा मानब गेदा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि जा एफआरसि कमिटि, फरेस्ट राइट कमिटि आरो जोंनि जा माहारियारि आफादफोर, बे आफादफोरजों सावरायलायनानै हानि जेंनाखौ खोब खम समनि गेजेरावनो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एडमिनिस्ट्रेसन पावारखौ होनाय लोगो लोगोनो जों फोजोबनो नागिरदों। बे खामानिखौ जों बावैसोनो मावफुंनो थाखाय हाबाफारि लाबाय। थेंक इउ सो माच रायजोफोर, जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।